हेलौ लोगोफोर आंनि बिन'द नार्जारि इउटुब चेनेल बरायबाय बयखौबो दा जों नै थांगासिनो क'क्राझार साइ स्टेडियामाव मानो होनबा दुरां क्लाब काप होननाय बल खेला दिनै मेच जागोन बेखौनो जों थांगोन आरो मेचनि गेजेरा जाबाय खेला जाहैगोन मोननैनि टिमा जाहैगोन मोनसेया बड'लेण्ड एफसि मोनसेया राजस्थान एफसि बे मोननैनि गेजेराव जागोन आरोखि ना खेलाया जों दा बेखौनो नायनो होननानै ओंखारबाय लोगोफोर दा जों बेखौनो बोलोनोसै नायनो थाखाय हाबनो मोनगोन ना मोना जिखुनु जाया थांनायसै थेवबाबो लेट्स गो दा आंजों लोगोसे दंफायो जोंनाबो मिस्टार राजिब ब्लग बेनाबो बेजों आंनि थांगासिनो दं साइ स्टेडियामावहाय बल खेला नायनो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था आं हाजासे हागौमानिखौ आं भिडिअ खालामनानै शेयार खालामसै नोंथांमोननो लोगोफोर बोथोरासो हनै माथो अखाबो हाहां मुहां नायलाय लोगोफोरनो खोमसिजोबनाय बोथोरा चेनेलखौ नायनानै जोबजासिम नाय साबसक्राइब खालामनानै आरो कमेन्ट शेयार खालामना होबानो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट लोगोसे गोदानाव चेनेल फैदोंबा साबसक्राइब खालामना हो लोगोफोर जों आवगायनोसै नोंना हेलमेटआ लादो थादो दे बाबा दे आंनि फिसाला आंनि हिन्जाव वेट लोगोफोर ओंखारबाय नै दानसै बावबाय थायो गारि साबिं मावदों जोंनो गारि साबिं मावदों हमदों ना हमदों फिसालाया थांफानो लुबैबाय नै गाबदों दे हायनोलाय बे दहाय सिखा बंनाय नामा बे गन्थंना आंहा बे सिखा नांदों ओंखायनो गाबदों बियो सिखा बिजौआ नांदों आल्ला दुस्थु बारा आं बेखौनो थुख्राबदोंसो मावबाय थादो नों मामिजों उरुमफोर नायो नामा फैबाय नायनो देगाव हाबबाय अखा हानानै मानसिफ्रा थांलाजोब्बाय जाबाय अखा हायाबा फुरा मानसि जागौमोन जेबो थेंजोब्बाय नै मानसिफ्रा गैला थेंजोब्बाय जागायबाय खेलायानो गलाबनि ड्रेस गाननाया राजस्थान एफसि आरो गोमो बेसर गाबनि गाननाया बड'लेण्ड एफसि लोगोफोर दैया लाबथाबायना दैया लाबथाबाय
गोदावरावबो है साथिलाय Kurang lama. Foul. Gol. Ini foul mama baru baik. Ya kayu video kill ya, foul pula lah. Riding ball mana? ra xin đây. Ra hút xin bên đó. Đây xin đúng này. Qua sana. Kasih saja. Đây cô lồng một lư. Đỡ một cái khát đấy. Đấy gừng thắng nào một gì kia.
साजे बुङायो गावनि सिदा गावसो सुग्राव फैदों मान सुङोबानो जायो खेला नायगिरिफ्रा नै बिथांमोना जोबनायनानै ओंखारबोजोब्बाय उखुल-उखुलैनाय Thế mày phía vào một lắm. Mày thì làm đi. Vào đây. Tôi đứng lên kia mà thử. Này phía phơi tôi đứng kia à? Được phạt ra. Majalah नै बिहिरानो गावजों गाव गारि मानसि ओंखारदों हाजार खेला नायगिरि मीलाफोरबायदिसो मासे का टुकड़ा फट पड़ जाता Löp nih dah, kengkar rasanya. Kela jala.